आइनि आयेननि बिजाबखौ लाबोनो थोनबाय।
नैथियाव दङ रेभारेन्ड फादार मिखाएल एलंग पारिश प्रिस्ट अफ गुरुबासा बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायनाय जाबाय। 7 नाम्बाराव दं रेभारेन्ड फादार दिनु सांमा दादगारि पारिश प्रिस्ट बिथांखौबो आर'नाइजों लोगोसे माखासे बान्थाजों बरायफैनो थाखाय खावलायबाय। आरो दंबावो सिस्टार जुलियाना दादगारि पारिशनिखौबो नाम्बार 4 अदालगुरि कैथलिक चार्च जाथि नार्जारि आरो बेजों लोगोसे बेनि आमोलावनो बे मन्डलिखौ गायसननानै दैदेनलांदोंमोन। खावलायनाय आं बिथांखौ फैनानै बान्था गथायनो थाखाय आं गुरै खावलायहरनाय जाबाय। हामबायसै जोबोद जोबोद साबायखर थाबाय बिथांनिसिम। हामबायसै बिथांमोननि